खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 सेप्तेम्बर 2023 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिमाफोरनि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै मान मोनगोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव नाथाय मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय अननाय आरो अनसायनायखौ मोननो गोब्राब जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबरनांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान बांगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै सुस्रांजानो हागौ सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सानाय सुनायाबो बांनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो गोब्राब जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो गोब्राब जानो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांनोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा माबा जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमाफोरनि अननाय आरो बोरखौबो मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।